गोजोननाय थाबाय ini स्कुलनिनो जोंहा गाहाय फोरोंगिरि बिथाङाबो दंफैखायो बिथांखौबो जोङो गांसे आर'नाइजों होगोन गोजोन्थों दा जों हाबाफारिखौ आवगायलांनोसै आरो एक्टर लक्ष्मिता ब्रह्म बसुमतारी एक्टर कृष्ण बसुमतारी जन बसुमतारी बिस्ति बर कृष्ण बसुमतारी जन औवारी बिस्ति बर साबायखर थाबाय बिथांमोनखौ गाव गावनि जायगायाव थांफिननो थाखाय खावलायबाय बिनि उनाव दङ फरिन्द्र बसुमतारी फरिन्द्र बिथाङा फैबाय इन्द्रजित नार्जारी जाबाय गोजोन्थों साबायखर दावहारु बर देरहासार दैमारि देंखोरानि बर बानजाय बसुमतारी कलेज बसुमतारी आखाइ खबना रायजो राजा नोंथांमोन गोजोननाय थाबाय बिथाङानो बे दावहा सावथुनखौ लिरदों आरो बिथोन होदों आरो बिथाङा एडिटिंबो खालामदों बिथाङानो मोनथाम हाबा खामानि मावदों आखाइ खबना खेबसे गोग्गाबै गोजोननाय थाबाय सारमोननिसिम बिथांमोनहा जाहाथे गावनि जायगायाव थाहैफिनो बर' मानसि बर' हिन्जाव जाय प्रडिउसार दुलुर बसुमतारी बेखौनो आङो गिबियै आङो थेंक्स होनांगोन माने आङो गायै दिनैसिमाव 44टा फिल्म गाबाय 44टा 44 शर्ट मुभि 8टा माने 8टा खिन्थु बिदि हिन्जाव प्रडिउसार खुनु आङो मोनफेरबोआखै हिन्जाव प्रडिउसार माने दिहुननाय खालि हौवाफोरल' दिहुननाय हौवाफोरल' स्क्रिप्ट राइटार बिदि मोनबोदों दिनै आङो बे आमटेका एरिया बेवहाय
सासेदि हिनजाव मानसियानो इसिबां खस्थ' खालामनानै थाखा फैसा गारनानै सिनेमादि बहनदों बेनिखायनो आङो बिथांखौ बयनिबो सिगाङावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय माने आंबो एसे आर्टिस्ट हिसाबै आंबो गोमोनायजों लोगोसे थेंक्स होयो। देंखोगिरि दङ देंखोगिरिखौ रोजाबहोगोन बिनि उनाव जोङो जोंनि माननि आलासि हांख्रायनानै लाबोनाय आलासि बिथांमोन दङ बिथांमोनखौ सिनायथि होगोन आरो बे दावखा बर' सावथुनाव जाय बिथांमोना फाव खालामदों बिथांमोनखौ सिनायथि होगोन बिनि उनावनो जोङो दिनैनि बे दावखा बर' सावथुनखौ दिन्थिफुंनाय जागोन। नोंथांमोना जाय जेरावखि थाया मानो जाहाथे सिङाव हाबफैयो बेखौ खावलायहरनाय जाबाय। रायजो राजा नोंथांमोन दिनैनि जोंनि बे दावखा बर' सावथुनखौ जोङो दिनै गिबि खेब बेखेवनाय हाबाफारि बे आमटेकानि गेवलां फोथारावनो लानाय जादों। बेनिखायनो नोंथांमोना बे हाबाफारि लादों बेखौ जोङो खुंफुंलांगोन। दा जोंहा मोसागिरि मा बेखौहाय दोनबोदों आदा ओमफ्राय मोजां दा आदा मोजां आस्सा दे आदा माने बिगुमैसो जायो सोमोन्दोआव दा बेबायदिनो बहुद दाब दाब जायगानिफ्राय मानसिफ्रा बे दावखा फिल्मखौ नायनो थाखायहाय दिनैहाय थियारि जानानै फैदों। लोगोफोर नोंथांमोनाबो नायलांफानो हागोन। देन्जारखा मानसिया देन्जारखा नै नानिमोनाबो नायगासिनो दङ। ओरैजाय नै ओमफ्राय आदाबो नायफैदों आस्सा ओमफ्राय आदानि न'आ बबेयाव? आंनि न'आ गुवाहाटियाव।